चावमिन जानो नेगासिनो दं नै फंबाया जोंना मबाइल गोदान लाबाय पक' 8000नि गोदान फुरा गोदान नতুन ब्रेन्ड फुरा डाइरेक्ट गोदानखा नै निउ ब्रेन्डखा नै जिमेल खुलियाखै डाइरेक्ट गोदान गोजाखा नै इउटुबावबो नै जेबो खुलियाखै सिम सोथ'वाखै माने सिमखौ न'आव गारबोदों नो रुमाव आरो बेनि बेसेबां होनांगौ मोसौ दंखायो दा केमेरानि देन्जार रिभिउ नुखायो दा हटेलाव दं जों दाउथु जरा फारौ जरा बरिया वाइफाइ हरलाय आं जोहो एयारटेल हर जिअ'आ दा नेट आं जिअ हटेलाव दं जों मोनसे अनलाइन माबा खालामनानै आं लाबाय नामा दानि हागोन जायो फैनाया जोंहाना बिबोनां देरसिन इयो गासिनाव गंफा मबाइल दंजोबो आइफन 13 प्र मेक्स गाजाखादा ग्रीन कालार जानला मोनला नाम्बार सिनाय बानायखायो जोङो देन्जारसो नुदों बेना खानायखौ सिनजानो होबाय दं जोङो बेखौ सिनजाबाथाय गाबोन होसिगोन जोङो सिख्लाफ्रा बिदिबा गोसोथोगोन जानो रावबो गोसोथोआ नालाय माबायदिनि खानाया नै बेटाया आंना मबाइल गैया मिथिया बुस्थुआ पकेटाव लालायबावदों गाजा थगायो नोगोरखा मालिकसो एकाउन्टनि फैसाखौ मालाबा खोन्थागोन र' आं बे दखाना आंनि दाउथु जरा जोंना चावमिन जालायदों सब स्क्रिनशट जानो रोङा चावमिना बेदरनि बिराद गोथाव जादों बानायनाया नारेंखौ जानो खोन्थादोंब्रा ओंखाम उखैदोंमोन ना ओंखायनो जोङो चावमिन जाबाय दायो 12 बाजि जासै आंल' नङा लोगोफोर दंबावो नै ओरै सासे दं नागासिनो दं मबाइलालाय गेमाव बिराद स्पिड गायो अबेहाय पक'आ माबाखा जाब्राखौ जोंफोरसो हरलाबायदोंमोन ना जोंनि खाथियाव थानायफ्राल'सो जों थायग्राथ' गोजौ बुसु बानाय गायो सुबा बिराद गोथाव जादों ना गोथाव मोनदों आं आरो बोरमानिया साबसिनबो बोरमा बेदरनिया बिराद इन्टारेस्ट लोंनो मोजांबो लोंखादों मा दै लोंनो गोसो लोङो ओरैनो सोंनायखौब्रा फैसा लाजागोन माथो दैयालाय साबेसे नंगौ माथो बियो मोजांबो लोंदैया दीदी ठंडा पानी बोतल डॉक्टर लेके आओ 3 दिन से गया था
Siap, hebat. Ini di pula baik. Kongkar dia betul. Udah kata datang. Sama menambah. Memberai sini, itu sini. Kuilar nih. Ini sebenarnya sini. Ya. Berilin juga mencuri itu. Hah? Berilin juga. Lu nggak enak. Tahu sih. Piknik ini nggak. Kasih aja sih mau dimana kan ini. Ini berat. Kontrol sinalah ini. Tapi kami kan. Mana coba? Banjir tupa jana gini ya tupa. Mesti lu mencari tupa kok. Ini sih nggak usah menang dan sekarang. Dah kali itu loh nih ya. Nah yang mana ya? Ini gue jalan nih ya. Kemana ketemu mana? Baju yang jauh, jalan yang. Tupa gue berat ketemu nih lo gue sana. Entus mana? Are mawanya athani. Tupa banain deh nggak? Lain kong ketang menanggo. Kamu lupa ini. Itu penting ini. Bye-bye dah kabar. Bisa. Hari susah tuh.